So good morning friends and welcome back to Hello SB Blog. So नैबे भिडिअआ जितु नोंथांमोना नायनो थांगासिनो दङ बे मैया हराव रेकर्ड जानायमोन ओमफ्राय हराव होनो होननानै सानदोंमोन आं देहा उसुखनि थाखाय ओमफ्राय बेखौ एडिट खालामनो हास्लाबैयाव नैबे दिनै हगारनाय जाबाय बेनिफ्राय दिनै सावरायनो थांगासिनो दङ जोंहा चन्दन ब्रह्म बिथांखौ लानानैहाय गोबां निउज मिडिया पर्टेलफोरावहाय भाइरेल जादों गोबाङैनो जइन जासिगोन मासिगोन बहा थांगोन बहा थाङा नैबेनि बागै थाबैनो सावरायनो थांगासिनो दङ नैबेनि भिडिअ नोंथांमोना नेक्स्ट नुनो मोनगासिनो दङ स' नैबे भिडिअखौ नायलांग्रोदो जे 20 तारिखनि जे सावरायनाय बे फैमाल जादों आरो बे फैमाल जानायखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खोनाबाय थादोंमोन दि 2024 नि सिगां बिटिआरनि दफाफोरा जाफुङैनि बेनो थानानै बेयाव मावनो मोननाय 2014 सननिफ्राय जेब्ला PCDR होननाय मोनसे पार्टी जोनोम मोनदोंमोन बे PCDR मुंनि जिथु पार्टीमोन बेखौ बबे अफिसनिफ्राय सालाया खोथाखौथ' सिखोमानानै लाब गैया बयबोथ' मोनथिखानाय बाथ्रा बियो आपिल खालामनांगौ बहननायनि थाखाय आरो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय हाई कर्टआव थानाय केस आरो NIA कर्टआव थानाय केस बिथांमोनखौबो बख'नायनि थाखाय दानि आथिखालाव थानाय रुलिंआव थानाय नोङो UPPLआनो जा BJPआनो जा आरो BPF माने अपोजिशनाव थानाय जि दलानो जाया माने पलिटिकेल कुचकावाजखौ जि टेम्प'आव खालामदों एखे टेम्प'आव जुदि जातिनि नेताफोरखौ दिहुनना लाबोनायनि थाखाय आवाज होयोब्ला डेफिनेटलि जों साक्सेस जागोन आरो बेनो पिस आरो इउनिटिनि मोनसे एग्जाम्पल होननानै आं सानो आरो इउनिटिनि सार्थआव बयबो नेगेटिभ डेस्ट्राक्टिभ आरो प्रपागान्डा आरो अकल क्षमतानि थाखाय सिन्था खालामनाय खोथाफोरखौ गारनानै जातीय सार्थआव काउन्सिलखौ एकर्डखौ मानो खालामखो आरो दिनै एकर्डनि उनाव जों मा मावलांबावनांगौ बेखौ रियलाइज खालामनानै आल्टिमेट थांखिनि थाखाय गेरेमसा माहारि हेलो एसबी ब्लगनि नायगिरि नोंथांमोन आरो हेलो एसबी ब्लगनि फेमिलि बयखौबो गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय हेलो एसबी ब्लगखौ गोबां नायगिरि नोंथांमोना जोबोद सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर दिनैनि मेसेजआनो जाहैबाय मानगोनां दिपेन बर' सार एबसुनि आफादगिरि बिथाङा मैयानिफ्रायहाय लानानै दिनैसिम मैयाना दिनै मेसेज मोनसे खौरां मोनसे फोसावदों बिथाङा खावलायदों बड'लेण्ड हालामनि गासैबो रायजो राजा आरो लोगोसेनो अपोजिशनाव थानाय दैदेनगिरिफोरखौनो होन बा रुलिंआव थानाय दैदेनगिरि बिथांमोन गासैखौबो जयै ओंखारबोनानैहाय सोमावसारनाय हाबाफारियाव मदद होनांगौ बा बिथांमोनखौबो खावलायदों जे माखासे दफाफोरखौ जाफुंसार महर होनायावहाय सहाय सहयोग खालामनांगौ होननानै बिथाङा खावलायदों आरो लोगोसेनो बर' हारिजों दाजानाय माखासे माहारियारि आफाद आरो गुबुन गुबुन आफाद दोलो बिथांमोनखौहाय बिथाङा गुरै खावलायहरदों नाथाय बे बिथांनि खावलायनाया 3 बोसोरनि उनावसो नैबे सम जिथु सायख'ना लादों बेसो थारमाने एसे टाइमिंआ एसे मोजां जायासै नामा होननानै आंनाव एसे सोंथि फैदों गोसोआव साननाय फैदों आচ্ছা जियानो हक बिक्रम दैमारि आदानि फेसबुक पेजावबो नैबे एखे मानगोनां दिपेन बर' सारनि बुंनायनि फारसे बिथाङा गावनि फेसबुक पेजाव मोनसे मेसेज हरदों आरो बेवहाय गोबां रायजो राजाफोरा बेखौ कमेन्ट्सबो हरदों नाथाय कमेन्ट्सफोराव मा लिरदों मा लिराखै आं बेखौ दिनै फोरमायथ'ला नाथाय बिथांनि जिथु मेसेज हरनाय बेखौ नोंथांमोननि सेरावहाय गिबियावनो भिडिअनि गुबै थांनायनि सिगां नैबे मेसेजखौहाय फरायथिनानै होग्रोनानै सानदों बिथाङानो लिरना हरदों बिक्रम दैमारि आदाया लिरना हरदों बुंबोनाय खोनाबाय थादोंमोन दि 2024 नि सिगां बिटिआरनि दफाफोरा जाफुङाब्ला सोमावसारफिनगोन होननाय गोबाङानो खोनाबाय नैबेखौहाय आरो जियानो हक बिथाङा लिरबावदों आरोबाव मैया बुंनाय खोनानो मोनलायबाय एप्रिलनि सिगां जाफुङाब्ला माने 2024 नि एप्रिलनि सिगां जाफुङाब्ला MP इलेक्शन रिजाल्टनि उनाव बुंनो सानबाय नामा माने एप्रिलनि सिगां माने MP इलेक्शननि रिजाल्टनि उनावसो नामा बिदि सानदों नामा होननानै बिथाङा लिरदों आरो मोनफ्रोमबो जाहोनखौ पलिटिक्स लांबाय थायोब्ला बोरै जागोन दि बर' सार होननानै बिथाङा लिरना हरदों गोबाङानो नुखाबाय जानांगौ अब्लाबो नैबेनि फारसे आरो बेजों रिलेटेड दिपेन बर' सारा जिथु बुंनाय मानि थाखाय आंबो नैबेखौनो माखासे सोंनो होननानै सानदों आरो रायजो राजा नोंथांमोनावबो सोंनो होननानै सानदों नैबे जिथु सोमावसारफिनगोन होननाय बाथ्रा बुंदोंमोन 2024 नि सिगां सोमावसारगोन मैया ना हाग्रामा महिलारि सारखौबो बिथाङा खावलायदों जे अपोजिशनाव थाब्लाबो बिथाङाबो दिनै दफाफोरखौ जाफुंसार महर होनायावहाय सहाय खालामनांगौ होननानै आरो लोगोसेनो फंनैसो बाथ्राबो बुंलांबावदों जे 2003 सनाव जेब्ला सान्ति सुक्ति जायो BLT जों भारत सरकारनि गेजेरावहाय थिग बेयाव एबसुआबो मदद होफादोंमोन ज'है खामानि मावलायदोंमोन होननानै बिथाङा बुंदों थिगैनो दङ गासिबो खोथाया नाथाय फैनानै 2010 ना 9 सननिफ्राय जोंहा मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा एबसुनि दैदेनगिरि जाबाय बेनि उनाव बिथाङा एबसुखौ दैदेनलांबाय
आरो फैयै फैयै 2020 आव गोरोबथा मोनसे जाबावबाय गासिबो थिगैनो दङ नाथाय जोङो मोनसे खोथाखौ रोखा रोखा मोनथियो जे बिथांखौहाय लानानै सोंलु सोंथिया बयनावबो दिनैनि समावहाय बे एखेयानो जागोन फ्राय मानोना जोङो रोखा रोखा मेगनजों नुथारनाय 2014 सननिफ्राय जेब्ला PCDR होननाय मोनसे पार्टी जोनोम मोनदोंमोन इन्डिपेन्डेन्ट निर्दलीय हिसाबै 7 ना 6 जनबो देरहालांदोंमोन बिथांमोना बै समाव बै PCDR मुंनि जिथु पार्टीमोन बेखौ बबे अफिसनिफ्राय सालायामोन स' नैबेफोरखौ लानानैनो दिनै UPPLआ जोनोम मोनबाय नङा होमबा बे खोथाखौथ' सिखोमानानैथ' लाब गैया बयबोथ' मोनथिखानाय बाथ्रा बियो आरो BPFनि गोबां अफिस बायदिसिना देख्रुबनाय सावनायबो जादोंमोन गुबुन गुबुन दाब दाब जायगाफोरावहाय स' बेफोरो डाइरेक्ट अपारेट जादोंमोन बबेनिफ्राय होनना बुङोब्ला एबसु अफिसनिफ्राय जादोंमोन माखासे भुल बुजाबुजिनि गेजेराव नैबेफोर जाथाया जालांबाय दा जियानो हक कमप्रमाइसनि गेजेरजों बेफोरबो सेटेल जालांबाय खिन्थु दिनै एबसुआ दागो नांनानै थाबाय बे माखासे जाहोननि थाखाय जेनेबा PCDR दानाय बोरैहाय बहानिफ्राय अपारेट जानाय UPPLआव सोर दङ सोर गैया UPPLखौ सोर सालायोमोन बेनि केन्डिडेटफोरखौहाय सोर डिक्लेयार खालामनायमोन बै समाव स' नैबेफोर खोथाखौ लानानै दिनै एज आ हलथ' नङा बेवहाय माखासे दैदेनगिरिफोर इनभल्भ दङ स' बेनि थाखायसो दिनै एबसुआ बबेबा पलिटिकेल हानजानि विं बायदि खामानि मावदों नामा होननानै गोबाङानो सोंलु सोंथि खालामनाया दिनैनि समाव बे जादों आरो जाहोना आं साननाय बियो आरो जोंबो माखासे खोथाखौ प्रेक्टिकेल मोननाय बेखौ नाय होननानै बुंनो हाया रावबो बे रोखा रोखा जोंनो थाफानानै मोननाय आरो बे जादोंबो बिदिनो दा जियानो हक माखासे राजखान्थिनि मोन्थाय जिथु नांगौमोन मोनबायथ' दिनै नाथाय बिटिआरनि दफाफोरखौहाय दिनै सरकारा गावसोरनो मोनसे समाव होसिख्रावनानै बुंबाय थानायलाय दिनै एबसुआ फिन खनसे सरकार दाखांनानै होनायनि उनावबो दिनै बिटिआर सरकाराव जाय दङ बिथाङानो मोनसे समाव एबसुनि आफादगिरिमोन बिबानगिरिमोन आन्दलनकारिमोन बिथांनि मथेनो दिनै एबसुआ जेरै थिनदों ओरै मावलांबाय थादोंमोन स' दिनै फिन खनसेबाव बिथाङानो सासे बस बायदि जानानै एबसुनि दिनै बिथाङानो एबसुनि मावथिफोरखौ नै बेफोरबायदि सोमावसारफिननो गोनां बाध्य खालामना होनाया बे बेसेबां जुक्ति जाखो स' बिदि सोंलुआ बयनावबो फैदों जेरै थिग आंनावबो दिनै बे माखासे सोंलु सोंथिया फैदों जे फिन खनसे सोमावसारफिनगोन होननानै बुंदों एप्रिलानो होन बा 2024आनो होन बा जोबलांनायानो होन मदद होगोन मानो होआ डेफिनेटलि मदद होगोन खिन्थु बिक्रम दैमारि आदा बुंनाय बायदि गासैबो जाहोनखौनो पलिटिकेलाइज जुदि खालामालासे सोमावसारफिनगोन होननाय बाथ्राया जुदि थारैनो जुदि सोमावसारफिनगोनबा आं जगदान होगोन आं सिगांबो बुंदों दाबो बुंदों नाथाय जुदि बोरैबा नङा बोरैबा नाथ्रोद नुथ्रोद जुदि बियो बोरैबा जुदि MP इलेक्सननि थाखाय जुदि टार्गेट खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव आरो फिन खनसे गुलाय गुजाय लाबोनो नाजादोंबा सोमावसारफिनगोन होननायनि स्ल'गान लाबोनानैहाय बे खिन्थु एक्सेप्टेबल जानाय नङा समाजावहाय आरो दिनैनि समावहाय रायजो राजाफोरा नैबेखौ थारैनो एकदमबारे सहजै रायजोनि हितआव मावनांगोन खिन्थु इयाव सोरबा मोनसे पलिटिकेल दोलोनि गनायना लाथारनाय नङा बेनिखायनो जि सानदों जि मावनो लुबैदों जि मावनो थांखि लादों विंस बायदि जानानै खामानि मावोब्ला खिन्थु माहारियारि आफादा खैफोदाव दङ होननानै जोङो सिन्था खालामनो गोनां जागोन खावलायबावदों माखासे माहारियारि आफादफोरखौबो बर' हारिजों दाजानाय बयखौबो खावलायदों बयबो फैगोन डेफिनेटलि फैगोन जुदि इसुआखौ लानानै मोजां डिरेक्सनजों जुदि थांगोनबा बे थारैनो बयबो बेखौ गनायगोन नाथाय इसुआ जुदि मोजां डिरेक्सन जेखौ मावनो होननानै सानदों बे थारैनो जुदि मावथारगोनबा बे मस्ट वेलकाम बयबो एक्सेप्ट खालामगोन बेखौहाय स' नो डाउट दिनै हाग्रा महिलारि सारा अपोजिसनाव दंब्ला गुरैयै खावलायोबा थांखिया जुदि स्पष्टब्ला बिथाङाबो मदद होगोन नो डाउट खिन्थु जिथु टाइमिं लादों MP इलेक्सननि बा जिखुनु इलेक्सननि सिगां उन नैबे टाइमिंआ एसे साननो गोनां जानानै फैदों आरो आচ্ছা जियानो हक 3 बोसोरावहाय दिनै जे मेगन गेंबाय बे जे दफाफोरा मावफुंजायाखै बा बेनि थाखाय माखासे राहा लामा लानो गोनां बेनि थाखाय साबायखर होननानै बावहरगोनां मानगोनां सारखौ नाथाय आं जे बुंलांबाय सिगां स' बेफोरो बेबायदि जानाङामोन आरो हिसाबाव आरो दिनैनि समावहाय बिदा फंबाय रायखांदों मानगोनां दिपेन बर' सारा थिग दङ नाथाय गोलाव समनिफ्राय बिथाङा माबायदि सानदोंमोन बेखौ मोनथिस'ला बुंनो हाला जियानो हक बेबायदि थासारिफोरा समजों लोगोसे जाबोबाय थायो आरो समाव कमप्रमाइसबो जालायनांगौ बावलाङोबो खिन्थु टाइमिंआ एसे गाज्रि जाबाय नामा टाइमिंआ जिथु लादों 2024आ थिगानोमोन बेनिफ्राय दा आरो एप्रिला जुदि बुंदोंबा एप्रिलनि सिगांबाथ' बियो कमप्लिटलि MP इलेक्सननि रिजाल्टनि उनावसो जाहैसिगोन माने MP इलेक्सनखौ टार्गेट खालामनाय बायदि जादों आरो साननायसो दै बे रायजो राजा नोंथांमोन स' साननायसो बयहाबो गावबागाव साननाय थायो स' नोंथांमोनाबो कमेन्ट्सनि गेजेरजों गावबा गावनि साननायखौहाय मा सानदों नैबेनि फारसे
कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जिथु भाइस चेन्सेलरखौ लानानैहाय माखासे सोमावसारनाय हाबाफारिफोरबो गोबां जाबोदोंमोन आरो बिथांनि माखासे केसफोरनि जिथु खोनानो मोन्दोंमोन जे बिथाङा सासे एक्युज पार्सनमोन आरो बिथांनि फारसे गोबां नारसिननायबो नुदोंमोन CM भिजिलेन्स टीमबो फैदोंमोननो बिथांनि एक्युज जानायखौ लानानै बिथांमोना गोबां खोथा बुंदोंमोन आरो बिथांमोना गभर्नरसिम थांनानै माखासे मेमोरेन्डामबो साबमिट होदोंमोन नाथाय दिनैसिम बोख्लायसिगोनबो होननाय खोनादोंमोन नाथाय दासिमबो नैबे खामानिया साक्सेसफुल जायाखै स' बे थारैनो बोरैहाय जानो मोनखो बेबायदि दिनै जोंनि बिटिआरखौ लायोब्ला सासे मिशन सासे भिजन गोनां CEM जनानै दङ बिटिआर हालामखौ लानानै गोबारै सिन्था खालामग्रा मानगोनां CM प्रमद बर' सारा दिनै बेफोरखौ मानो एसेबो नोजोर होदिया मोजाङै बिथाङा दिनै स्टेटनि CMजों सावरायलायनायनि गेजेरजों नैबे प्रब्लेमखौ बिराद फिसा प्रब्लेम बेखौनो दासिमबो सल्भ खालामनो हायाखै आरो दफाफोरनि खामानिखौ जे जों सोमावसारनानै एथ' सहजै मावफुंजोबनो हागोन उइदाउट दि इन्ट्रेस्ट अफ दि गभर्नमेन्ट बेयो बेसेबां मा महर लागोन बेखौथ' उननि समफोरासो खोन्थासिगोन आच्चा जियानो हक बेवहाय गभर्नमेन्टआ इन्ट्रेस्ट गैयाब्ला खिन्थु बे खामानिया थिग बेबायदिनो जेरै VCखौ बोख्लायनायनि बाथ्राखौ लानानै दिनैसिम बेयो साक्सेसफुल जायाखै माने बेवहाय बबेबा नङा बबेबा एंगोलजोंहाय गभर्नमेन्टआ नैबेखौहाय प्रेसाराइज खालामाखै आरो गभर्नमेन्टनिनो माखासे आच्चा जियानो हक XYZ स' दिनैनि भिडिअ नैबेसेनोसै रायजो राजा नोंथांमोन फिन खनसे लोगो बावसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो गोबाङानो नायदों दिनैनि समावहाय जोंनि हेल' SB ब्लग चेनेलखौहाय नाथाय साबस्क्राइब खालामनो बावलांदों आथुरावनो नायनानै थांदों लाइकबो हरदों कमेन्ट्सबो हरदों साबस्क्रिपसन खालामनो बावदों फ्रि अफ कस्ट आङो दिनै रिक्वेस्ट खालामो प्लिज साबस्क्राइब खालाम नैबेजोंहाय एसेब्लाबो मटिभेट जायो आरो गोदान कन्टेन्ट्सफोरखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोबाय थानो थाखाय खाबु मोनो बा कन्फिडेन्ट बिल्डआप जायो एन्ड भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आसा खालामदों नोंथांमोना निमाहा होगोन होननानै बिदिब्ला लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय गुड नाइट